everyone, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव। So लोगोफोर, आङो नोंथांमोनखौहाय जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय आरोना। मानो होनोब्ला नोंसोर आंनि भिडिअआ माने मोजां नङाब्लाबो नोंथांमोना नायनानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होबाय। नोंथांमोनखौ जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आरोना। So आङो दिनैहाय फिसा ब्लग लानानै फैदों, माने जाहा आनैया आरोना माबायावहाय मटर गायदों आरोना। बेयावहाय मटर गायनायावहाय माने हाग्रा मोनसे मोननै रज'नाय दं आरोना। बे हाग्रायावहाय माने दावाइ सारनो नागिरदों आरो बे दावाइखौ सारनायखौहा आङो ओरैनो ससे लाफैदों आरोना दुब्लियावहाय। नोंथांमोना जुदि नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थादो। जाहा माने आलासिबो फैगोन आरोना, आमाइ बहाबा थांगोननो, ओमफ्राय फिसाजोखौहाय माने आंदों गालांथ'गोन आरोना जाहानियावहाय। नै इथिंहाय आनैया दावाइखौ सारगासिनो आरोना, हाग्रा थैनायनिखौ। हाग्राया माने बारा इसां गैया आरोना, मोनसे मोननैफोर थानायखौनो सारदों आरोना बेयावहाय। नै बारा इसां हाग्रा गैया आरोना। ओमफ्राय नै लोगोफोर, जाहा आबैजों आंजों फोनाय मैगङा बेरबाय आरोना। नै फिसा फिसा बिलाइ गांनै गांथाम बिदि जाबोहांबाय, मोनजासिगोन आरोना देरबोला। मस्लाफोराबो बेरबाय आरोना, दुन्दिया मस्ला फोदोंमोन ना। नै फिसा फिसा बिलाइ गांनै गांथामसो जाबाय आरोना। नै नायदो लोगोफोर जोंनि मैगङा। ओमफ्राय नै ओइथिंहाय माने गरसि माने माबा मा होनोमोनलाय बेखौ, लिस्रि होनोना, बेबो नै रज'बाय आरोना। एसे गोजौ जाबावबा माने मानला होनो गन होनांसिगोन आरोना बेयाव। मैगं मोनजासिगोन लोगोफोर। बेयावबो माने फांथाम फांब्रै दङ आरोना इयाव फांनै। ओमफ्राय नै दुन्दिया मस्लाया। ओइथिं आरो लाइ दङ, बेफोरबो दुन्दिया मस्लासो खोमा। ओमफ्रायलाय नै बियो लाइआबो रज'बाय। लोगोफोर, आङो न'आव थांफिननोसै। जाहा आलासि फैगोन नालाय ओंखाम ओंख्रि संनांगौ आरोना। माने मामायाबो बेयावहाय दायो खामानि मावनोसो फैगोन, ओंखायनो आङो न'आव थांफिननोसै, ओंखाम ओंख्रि संहैनोसै। माने उदालगुरि टाउनाव थांगोननो आरोना आमाया माजबातनि, ओमफ्राय फिसाजोखौहाय माने जाहानियाव गालांगोन आरोना। नै लिस्रिखौबो सायखाबाय आंहा। ओमफ्राय नै आबैयाबो मोनफैबाय नै लोगोफोर मोनफैबाय आरोना बेहा नलबारियाव। बे माने दिननानै थांखांबाय आरोना जाहा आमाया फिसाजोखौहाय। ओमफ्राय नै बिथांमोना गेलेगासिनो आरोना। नै लोगोफोर, आंहा मैगंफोराबो मोनखांजोब्बाय आरोना। लिस्रि भाजि खालामबाय, ओमफ्राय नै बयलार भाजि खालामखांबाय, ओमफ्राय बेबो लिस्रि, ओमफ्राय आलु आरोना। ओमफ्राय बियो मैस्था गोखै एवनाय आरो। थांदो दे आगै दे, बाय बाय। थां होनबा आमाइ, बाय बाय। स लोगोफोर, दायो जाहा आमाइमोना माने ओंखाम आरि जाखांनानै न'आव थांबाय आरोना, न'आव थांफिनबाय। ओमफ्राय आङो नै दुब्लियावहाय दसे माने मामामोनखौहाय मैगं गायनायखौ नायनो फैदों आरोना। मैगं गायग्राफोरा
बिथिं गायगासिनो नै बिथिं बेगर होलांबाय बिथिं होआखै बेयावबो खेथि खालामबा मोनबावगोन आरोना बे बिसाङावहाय माबा मोनसेफोर गायोबा बेयावबो मोनगोन आरोना ओमफ्राय नै गाहायावबो गोजौआवबो गायबाला मोनगोन रोंबाला आरोना बेयावबो आंनो गायफिनसै खोमा सान्दुं गोसा लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौहाय आं बेसांखिनियावनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो जायफोरानो दायो आंखौहा जे सापर्ट खालामगासिनो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै आं 1K साबस्क्राइबार जाबाय आरोना नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरोना दिनैनि भिडिअखौ आं बेसांखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आं मा खालामनांगौ नोंथांमोनखौ बुंखाबाय